सेथि खेबनि थाखाय इंटर 6 शेड्यूल प्रिमियर लीग खुंनो थांनायाव जोंहाबो जेनाखि बड'लेण्डनि टीम बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनखौ रिप्रेजेन्ट खालामनो टीम नांगौ जानायलाय दिनै हेमेन्द्रनाथ ब्रह्मनि चेयारमेनशिपआव आंनि को-चेयारमेनशिपआव मोनसे कमिटि बानायनाय जादोंमोन प्लेयार्सफोरखौ बासिनानै दिहुननो थाखाय बेबायदियैनो जोङो मसलपुराव मोनसे ट्रायल केम्प लानाय जादोंमोन। बे ट्रायल केम्पनिफ्राय जोङो माखासे प्लेयार्सफोरखौ सेलेक्ट खालामनानै लाबोदों आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिनो माखासे एक्जिस्टिं प्लेयार्सफोरखौ लानानै जोङो दिनै मोनसे गोहोगोरा मोनसे टीम मोननो हाबाय होननानै जों आसा खालामदों। गाबोननो जोंहा लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलजों डिमाकुसियाव बेलासिनि 6:30 गिबि खेबनि थाखाय खेलाया जागोन। दा बेवहाय आङो गासैबो रायजो राजाखौ ज' फैनानै जोंनि बड'लेण्ड टीमखौ हेफाजाब होफैनो थाखाय सापर्ट होफैनो थाखाय आं गुरैयै खावलायदों। दा जेनाखि गाबोननो खेला जानो थांगोन बे खेलाया जोबोद मोजां खेल जागोन होननानै आङो मिजिंथिदों। जोंनि बड'लेण्ड टीमाव दा गासै 22 जन जोंहा प्लेयार्सफोरखौ बासिदों। दा बे जोंनि 22 जन जेनाखि प्लेयार्स बे प्लेयार्सफोरखौ जोंहा गवानिफ्राय फैदों बिथां बिक्रान्त शर्मा राजस्थान इउनाइटेडआव मोनसे समाव कचिं खालामदोंमोन। रिजार्भ बैंक अफ इन्डियाजों दा मावनानै दङ। दा बिथाङा जोबोद एक्सपिरियेन्स गोनां कच आरो बेजोंनो लोगोसे दङ जोंहा दैमालु बसुमतारी बिथाङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सासे जाखांफुनाय जोबोद सासे टेलेन्टेड प्लेयारमोनबो आरो दा कचिं खालामगासिनो दङ। दा बेजों लोगोसे जोंहा रयेल बसुमतारी बिथाङाबो गावनो गलकिपारमोन गोबां आसामनि मोजां क्लाबजों गेलेफैनाय आरो दा जोंनियाव मेनलि गलकिपिंनि मोनसे कचिंखौ बिथाङा होबाय थादों। बिथाङाबो जोंनिनो एसिस्टेन्ट कच आरो जोंनि गेजेराव सासे जाखांफुबाय थानाय आसामनिनो मुंदांखा इन्डियानिनो मुंदांखा क्लाबाव गेलेनानै दिदोम हाज'वारि बिथांखौ जोङो केप्टेन हिसाबै मोननो हादों। दा जोङो आसा खालामदों जोंनि टीमा मोनसे खोब स्ट्रं टीम आरो जोङो मोनसे पजिटिभ रिजाल्टखौ मोनगोन होननानै जोङो जेनाखि टीम बे टीमा 100% होनानै जोङो मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनगोन होननानै मोनसे आसा खालामनाय थाबाय। बिटिआरआव गासै जोंहा 4 जायगायाव बे गेलेनाया जागोन। मेनलि डिमाकुसियाव अपेनिं मेट्च जागोन। बिनि उनाव मसलपुराव माखासे लिग खेलाफोर जागोन आरो सेमि फाइनाल जागोन। बिनि उनाव बिजनीआव लिग खेलाफोर जागोन। आरोबाव जोंहा क'क्राझाराव लिग खेला जागोन आरो लोगोसेयैनो क'क्राझारनि साइ प्लेग्राउन्डआव 23 अक्ट'बराव जेनाखि फाइनाल मेट्च बे फाइनाल मेट्चआ। फार्स्टआव आं नोंथांमोननि चेनेलखौ थेंक इउ होनो सानदों जे जोंखौहाय मोजां प्लेटफर्म होदों सारमोना गेलेनो थाखाय जोंनि टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय। जेनेबा सिगां रावबो सानाखैमोन बेफोरबायदि नाथाय दानि गोदान गभर्नमेन्टआ जोंनो मोजां स्कप होदों जोंनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय। दा ट्रायल जानानै जों सेलेक्सन मोनबाय। दा जों टीमा मोजाङानो गासिबो टेलेन्ट दं गासिबो मोजां गेलेनो हागोन। दा गेलेनायाथ' जोंनि सायावसो जाहैबाय जों मोजां गेलेयोबा जों देरहागोन जों गाज्रि गेलेयोबा जों जेनगोन। दा जों गल टारगेट लादों गल सोबासो देरहाखागोन खेलायाबो गल सोआबाथ' बहा देरहानो गलजोंसो खोथा जाहैबाय। जेसेबां हायो जों स्कर खालामनो नाजागोन मानो होनबा बे लिग खेला